गामिफोराव बा लामा सामाफोराव गामिनि सेंग्राफोरखौ उन्दै उन्दै सेंग्राफोर 18 बोसोर बा जादोंना जायाखै हमनानै मोनस्लाबा 18 बोसोरथ' जाखायाखै निस्सय जायाखै बिसोरो मा खालामो मबाइलाव लानानै मा खालामो गावसोयो मा गावो फ्रि फायार गावोनो साला एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरा फरायनो नांगौ स्पर्टस गेलेनांगौ माबा माबिफोराव ध्यान होनांगौ बिसोर साला माबा गेम गेलेनाय रिल्स नायनाय बेफोरावसो टाइम हगारसैसो दानिया लासिं सिंनि बाथ्रा गारजेन्सफोराबो मा खालामनो नंगौ गारजेन्सफोराबो बादाखौनो होनो हाला बिसोर गथ'फोराबो मा खालामो मबाइल मोनाबानो एकदम बुगोन सौगोन माबागोन न'फोरखौ बुसिगोन मागोन बुंनोनो नांला माने आरो बाइक लानानै साखावथिंनायखौथ' बादो बिसोरथ' बुंनो दरखारानो गैला बिसोरथ' साखावगोन मोनदो होननानै जेने थेने बिना मोनगबाय मेट्रिक पास जाबाय बा हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव जेने थेने बाइकखौ बिना मोनबाय बिना मोननायनि उनाव मा खालामगोन साखावगोन नाथायदि माब्लाबा नोङो एक्सिडेन्ट जानानै मायाफोर जानो हायोब्ला बिमा बिफाखौ सोर नायगोन एसे बेफोर बाथ्राखौ सानना नाय सलायनो गोसो बाइक सलायनो बिदों मोनदों सलाय बारा स्पिडाव सलायनो दरकार गैया 50नि सायाव सलायनो नांखाया मिथिबायना 50नि सायाव बा 100 80नि सायाव बा 100नि सायाव सलायनोबा रेस दाबायनोबा कारसो सालायनांगौ मिथिबायना आरो लोगोसे हेलमेटफोरखौबो गानबावा बेफोरबायदि नङा दे नोंथांमोना एसे साननानै नाय नों एक्सिडेन्ट जि जायोब्ला थाखा फैसा बहानि मोनगोन आरो जुदि नोङो जिउआनो गोमायोब्ला न'खरखौ सोर नायगोन बिमा बिफाखौ सोर नायगोन एसे साननानै नाय आरो सेंग्राफोरा साला उन्दै उन्दै गथ'फोरा गेदेर गेदेर सेंग्राफोराबो सानैसोफोराबो खिथिबाय थागोन बिसोरनो उन्दै उन्दै गथ'फोरनो बिसोरबो नुनानै सोलोंलांजोब्बाय फ्रि फायार गावनांगौ थौ होननानै लिंना लांगोन बफां साया सिङाव जिरायनानै बिराद गावगोन गेम साला मा जागोन दानि सेंग्राफोरखौ फरायनायाव ध्यान होनांगौ स्पर्टसफोराव ध्यान होनांगौ मिउजिकफोराव ध्यान होनांगौ डान्सफोराव मार्शेल आर्ट्सफोराव ध्यान होनांगौ फरायनायाथ' गैखायानो स्कुलावल' थांगोन बा कलेजावल' थांगोन टाइम पास खालामगोन फैबाय गेम गेलेबाय स्कुलावबो थांनाय गेमसो गेलेगोन क्लासबो लायो नालाय गेरान्टियानो गैया अब्ला जोंनि फिउचारा मा जागोन बिमा बिफानि बाथ्राखौनो मानिखायानो सेंग्राफोरानो गाव बुजि मोनबासो मोनबाय आरो बुजि मोनगोन बिसोर बैसो थांनायनि उनाव बा देहा सोलेर सेस रानलांजोबनायनि उनावसो मा बुंनो आरो दानि सेंग्राफोरखौ गामियाव एसे जाय बुजि मोननाय लाइमोन सेंग्राफोर थायोना बिसोरो लोगो हमजोबनानै मिटिं खालामनानै बुजायनो नांगौ रायलायनांगौ आरो गार्जेन्सफोरखौबो लानानै मा खालामनाया मोजां जागोन होननानै डाइरेक्ट प्रब्लेमखौ बिसोरखौ बुंनो हो चान्स हो बुजिनानै मोननानै बिसोरखौ जोङो समादानखौ नागिरनाया मोजां दानि दिनाव नङाब्ला फिउचारा जिर' लाथिख'सै चाइना आमेरिकाफोरा डेभेलप जाजोब्बाय जोंनिया फ्रि फायार गावै गावै बाइक साखाव साखाव दिनानो थांसिगोन जोंनिया नङाना निस्सय नंखागौ दे